Nơi mai बायदि जायो नै मैखुन बेगरा जिगाबखौ रुनानै फोरानबाय नायनोसै जोङो नै किसे पेपे हमथा आया हमदो हमा हमानो हमथालाया बेना जाया बानायनानै नायथारनो आरो फार्स्ट टाइम नायबाय थादो नुलांगोन नोंथांमोनाबो जागोन ना जाया मैखुनखौहाय बेरगोन ना बेरा माबोरै बोरै बानायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ apa narzi sih menambah? Diingkar dia nih, cinta sih mulai. 이걸 안 해그리시긴 도시 이걸 바지가포 서너 플라스틱 라인지 मैखुन 서너 플라스틱 라인지 जों बाजाराव फ्रिसान बाबा जायो 헬미다 자 गोबावनि उनावसो जों बे पास्ता हांसो हाबनानै बरिया साफा जाबाय Aku bibi गारबोबाय खेवनानै नायलाय मोनसे बेसे गिदिर Ini kok bukan namanya apa mana? Silakan nih. Dua sebelah nanggo. Bisbang apa? Lanan fैबाय nih plastik. Oh bukan. Ini. Cici. Mana mana? Mana? Baik apa itu? 이거 프라고 셔. 모빌런다. 캡션을 꼭 하시네. 너 마이 바디 샤이.
नै मैखुन बेगरा बे गथा गथायासो ने माइ बायदिसो ने कौन है ये लोग कहाँ से आते हैं मायानो खोमा बै नैबेसो आसोला नैबेसो मैखुन खोमा मायावसो बानायो खोमा बिसोरो नामा बैसोथ' मैखुना निब्रा मैखुना गय बेग जागोन बेलाय आं मिथिगौमोन खनसे नंगौ डेटखौ लिरनानै दोनो ना बेखायनो bahagia bareng mak, bahagia bareng. Ibu nak sama tak? Pikir mending jangan dong. Isi sudah bawa musik apa? Di pasar apa jaga tu? Contoh bujuk apa? Sampai turunnya apa? Turunnya di plastik apa? Pasan mah, apa? Dek. Ini bahannya kang baik. Bahannya bawa sih. Jing aku nanggung. सासे गथ'आ मासे डिस्टार्ब बियो नै साइकेलखौ मादि सोमावहरदों नों डिस्टार्ब गथ' ओंसो होनलायो गैला मोनसेल' जासिगोन ना बेयो नोंसिनाबा मोननैल' जासिगोन आखाइ सुफिनसै र' नै जोङो मैखुनखौ बानायखांनानै माने इदि आलायनानै दोनबाय आरो सोनानैहाय माइ जिगाबाव मैखुन बेगरजों सोनानैहाय जेरै बानायनांगौ नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय मोनब्रैल' थफ्ला बानायनो हादों आरो जोङो नायनोसै दा बेनि रिजाल्टआ माबायदि जागोन आं शेयार खालामगोन नोंथांमोनजों थ' बिदिबा थेंक इउ स' माच बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय